फैगौ 31 मार्चआव खुंनाय जागोन राज्यो सभानि बिसायख'थि। बे बाथ्राखौ फोसावदों इलेक्शन कमिशना। गं 13 मासनि थाखाय खुंनाय जागोन गं 6 रायजोआव राज्यो सभानि बिसायख'थि। बे समाव मोनसे गेदेर खौरां। गं 6 रायजोफोराव खुंनाय जागोन राज्यो सभानि बिसायख'थि। गं 13 मासनि थाखाय खुंनाय जागोन 31 मार्चआव। बे गं 13 मासनि गेजेराव आसामाव गं 2 मासनि थाखाय खुंजागोन राज्यो सभानि बिसायख'थिया। पान्जाबाव गं 5 मासनि थाखाय, केरालायाव गं 3 मासनि थाखाय, हिमाचल प्रदेश, त्रिपुरा आरो नागालेन्डआव गंसे मासनि थाखाय खुंनाय जागोन 31 मार्चआव राज्यो सभानि बिसायख'थि। मख'जाथावदि आसामनि सानै राज्यो सभानि सोद्रोमाया फैगौ एप्रिल दानाव राज्यो सभानि सोद्रोमा बिबाननिफ्राय आजिरा मोनगोन। आसामनिफ्राय राज्यो सभानि सोद्रोमा रिपुन बरा आरो रानी नर' बिथांमोना फैगौ एप्रिल दानाव राज्यो सभानि सोद्रोमानिफ्राय रिटायार जागोन। बेनि थाखाय फैगौ 31 मार्चआव गं 2 मासनि थाखाय बिसायख'थि खुंनाय जागोन आसामाव। गासै गं 6 रायजोफोराव खुंनाय जागोन राज्यो सभानि बिसायख'थि। फैगौ 31 मार्चआव खुंनाय जागोन राज्यो सभानि बिसायख'थि। बे बाथ्राखौ फोसावदों इलेक्शन कमिशना। गं 13 मासनि थाखाय खुंनाय जागोन गं 6 रायजोआव राज्यो सभानि बिसायख'थि। बे समाव मोनसे गेदेर खौरां। गं 6 रायजोफोराव खुंनाय जागोन राज्यो सभानि बिसायख'थि। गं 13 मासनि थाखाय खुंनाय जागोन 31 मार्चआव। बे गं 13 मासनि गेजेराव आसामाव गं 2 मासनि थाखाय खुंजागोन राज्यो सभानि बिसायख'थिया। पान्जाबाव गं 5 मासनि थाखाय, केरालायाव गं 3 मासनि थाखाय, हिमाचल प्रदेश, त्रिपुरा आरो नागालेन्डआव गंसे मासनि थाखाय खुंनाय जागोन 31 मार्चआव राज्यो सभानि बिसायख'थि। मख'जाथावदि आसामनि सानै राज्यो सभानि सोद्रोमाया फैगौ एप्रिल दानाव राज्यो सभानि सोद्रोमा बिबाननिफ्राय आजिरा मोनगोन। आसामनिफ्राय राज्यो सभानि सोद्रोमा रिपुन बरा आरो रानी नर' बिथांमोना फैगौ एप्रिल दानाव राज्यो सभानि सोद्रोमानिफ्राय रिटायार जागोन। बेनि थाखाय फैगौ 31 मार्चआव गं 2 मासनि थाखाय बिसायख'थि खुंनाय जागोन आसामाव। गासै गं 6 रायजोफोराव खुंनाय जागोन राज्यो सभानि बिसायख'थि।